खुलुमबाय आं भेरगाव जिल्ला UPL नि भाइस प्रेसिडेन्ट मनमहन बर'आ आङो रायजो राजानि जि माने मददजों बा रायजो राजानि जि दाबिनाय बे दाबिनायखौ मानिनानै जोङो UPL दोलोनिफ्राय नैबे एसेम्बलि इलेक्सनावहा टिकेट नागिरनाय जादों आरो बे टिकेट नागिरनायाव गोबां रायजो राजाफ्रा आंजों हेफाजाब होफैदों आंखौ एनकारेज खालामदों रायजो राजानि दाबिखौ मानिना लानानै दिनै आङो बे पानारि 64 नं पानारि बिधानसभा समष्टिनिफ्राय जोङो टिकेट नागिरदों आरो बे टिकेटखौ आं आसा खालामदों आं आसा फारिदों माने जोंनि जि दोलोनि माने गोजौ लेभेलनि बिबानगिरि बिथांमोना आंखौ टिकेटखौ होगोन आरो बे टिकेटखौ मोनखांनानै आं गोबां सिमां दङ बे जोंनि पानारि बिधानसभा समष्टिखौ डेभेलप खालामनायनि थांनाय 20 बोसोर 20 बोसोर जोंनि आब' कमलिया MLA जानानै जोंनि रायजोफोरनि बे पानारि समष्टिनि रायजोफोरनि जितु लुबैनाय हास्थायनाय बे गासैबो माने समस्याफोरखौ बे सुफुंनो हायाखिसै बिसोरो समाधान खालामनो हायाखिसै दा जोंनि समष्टियावहा गोबां समस्याफोर दङ पानारि समष्टि हिसाबै बेयो गोबां माने हारि माहारिनि सुबुंफोर दं बे हिसाबै बेयाव जोंनि पानारि समष्टिनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां जों आसुनि लादों बेखाय आं जुदि टिकेटखौ मोनखांनानै देरहानाया रोखा जों देरहानो हागोन बिनि माखासे स्ट्रेटेजि पलिसिखौ जों बनायना लादों देरहानायनि थाखाय माबायदि खालामनांगौ बे गासैबो पलिसि स्ट्रेटेजिखौ जों बनायना लादों देरहाखांनायनि उनावहा रायजो राजाफोरनि थाखाय बा 64 नं पानारि बिधानसभा समष्टिनि जि रायजो राजानि लुबैनाय हास्थायनाय बेखौ माने समस्याफोरखौ माने समाधान खालामनो थाखाय आं माखासे पलिसि लादों आरोखि बेनि मादाव सोलोंथाइनि बेलायावहा गोबां माने डेभेलप खालामनो गोनां दं हेल्थनि बेलायाव गोबां पलिसि जोङो लादों माने इजिलि हेल्थखौ माने रायजो राजानो होनो हायो बेनि अनगायैबो एग्रिकालचार सेक्टराव एग्रिकालचार एन्ड एलाइड माने जिखिनि एनिमेल हासबेन्डारि दङ बेफोराव माने बेखौ साइन्टिफिकेलि बेखौ माने कमार्शियेल लेभेलाव लांनानै जाहाथे जोङो डेभेलप खालामनो हायो बिदि माखासे पलिसि जों लादों बेखायनो आंनि नलेजाव बे दङ आरो आं बे पलिसिखौ लादों आरो बेनि अनगायैबो जेसेबांखिनि माने लाइमोनफोर आनएमप्लयमेन्ट दङ बे लाइमोनफोरखौ आनएमप्लयमेन्टखौ समाधान खालामनो थाखाय माखासे पलिसि लानाय जादों थ' बे गोबां माखासे पलिसिखौ लानानै आं रायजो राजानि खाथियाव फैदों आरो आंखौ बिखेखै रायजो राजाफ्रा जथेस्थ' माने बिसासाव लादों आंनि सायाव फोथायनाय दङ आरो बे फोथायनायखौनो लानानै आं दिनै पार्टिनिफ्राय टिकेट नागिरनाय जादों जोंनि नैबे पानारि समष्टियावहा बांसिन माने समस्याया जादों माने मेक्सिमामानो गोरिबखा मानसिफ्रा गोरिब गुन्द्रा मानसियानो माने बांसिन दङ दा बे गरिबिखौ माबायदि माने सुफुंनो हायो माबायदि माने सुस्रांनो हायो बिनि माखासे पलिसि जों लानाय जादों बेनि अनगायैबो गभर्नमेन्टनि जेसेबांखिनि स्किम दङ बा गभर्नमेन्टनि जेसेबांखिनि फेसिलिटिस दङ बे फेसिलिटिसखौ नखर नखर मोनहोनो हानायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन अलरेडि बे 2 मासाव जोंनि सरकारा जेरैबायदि माने रायजो राजानो मदद होनानै रायजो राजानो माने माखासे स्किम बा खामानि होदों बेबायदिनो जोङो माखासे पलिसि लादों जाय पलिसिनि गेजेरजों जोंनि पानारि समष्टियाव थाखानाय जिमान माने गरिबफोर दङ बिथांमोननि थाखाय गोबां पलिसि जों लागोन जाखांनायनि उनावहा BTC सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि भेरगाव साब डिभिजन हिसाबै गोदान साब डिभिजन हिसाबै मोनसे साब डिभिजन मोननाय जादों आरो बेवहा साब डिभिजनेल जेसेबांखिनि अफिसफोर दङमोन दिनैसिम ट्रेन्सफार जायाखै फुल फ्लेजेड जायाखै खालामनो हायाखै थांनाय 17 बोसोर बा 15 बोसोराव BPF गभर्नमेन्टआ बे फिसा मोनसे खामानिखौनो मावनो हायाखिसै बा बिसोर मावाखिसै माने बेखौ माने साब डिभिजन हेडक्वार्टार हिसाबै भेरगाव हिसाबै जथेस्थ' माने गोनांथार मोनसे समष्टि जाना फैदों आरो बे हिसाबै रायजो राजाफोरा जिहेतु आं गोलाव सम माने संगठनाव मावबोनाय मानसि हिसाबै सामाजिक भाबै इनभल्व थानाय मानसि हिसाबै रायजोफोरा आंखौ नागिरदों
आरो बे हिसाबैनो आं माने पानारि समस्तियावहा आं टिकेटखौ नागिरनानै नैबे भेरगावनि जि साब डिभिजन माने हेडक्वार्टार हिसाबै आं गोबां खामानि मावगोन आरो बे मावनो गोनां दङ जाहाथे गासैबो अफिसफ्रा बेयाव ट्रेन्सफार खालामनानै फुल प्रेजेन्ट खालामनो हायो बेनि बेबस्था आं लागोन आरो बेनि अनगायैबो पानारि समस्तियावहा बे साहा ओनसोलाव बे मैदेर आरो मानसिनि जिथु संघात बे मैदेर मानसिनि संघातखौ जोङो सुस्रांनांगौबा बेखौ समाधान खालामनांगौबा बेनि थाखायबो जों माखासे पलिसि लानाय जादों आरो बेखौबो आं बिखेखै आं जुदि बिजाथि हिसाबै जुदि टिकेट मोनोबा आं देरहालांनायनि उनावहा बे खामानिफोरखौ आं मावगोन 2003 नि जि बिटिसि सुक्ति बे बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनावहा बिपिएफ गभर्नमेन्टआ 15 बोसोर जि सासन बेबस्था बे सासन बेबस्थायावहा जेसेबांखिनि खामानि जानांगौमोन बिसोर खामानिखौ मावनो हायाखिसै बिखेखै जों भेरगाव ओनसोलनि बाथ्राखौ बुंनांसिगोन आरोखि भेरगाव ओनसोलाव जेरैबायदि माने डेभेलप जानांगौमोन जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बिसोर मावनो हायाखिसै दा बिथांमोना जाख्ल'नायल' बाथ्राखौ सिन्था खालामनानै जोंनि भेरगाव ओनसोलाव गिदिर गिदिर स्किमफोरखौ माने मिसइउज खालामनानै रायजो राजाखौ जथेस्थ' खहा लाबोदों जोंनि भेरगावआव दा बेफोरखौ सुस्रांनांगौबा बेफोरखौ थिग खालामनांगौबा जोंनि सासे गोख्रों माने दैदेनगिरि नांगौ हिसाबै जोङो भेरगाव ओनसोलनिफ्राय आंखौ रायजो राजाया माने सेलेक्ट खालामदों आरो बे हिसाबै आं लकेल माने भेरगाव साब डिभिजन हिसाबै जथेस्थ' खामानि मावनो गोनां दङ होननानै आंबो फिल खालामदों आं थांनाय गोबाव सम माने सामाजिक भाबे माने जड़ित थानायलाय आं माखासे बेबस्थाफोरखौ आं मिथिगौ बिसोरनि अभाब अभियोग जोंनि जेसेबांखिनि समस्या बे समस्याखौ समाधान खालामनो थाखाय आंनोबो मोनसे पजिसन नांगौ जादों दा आंनि बे पजिसनखौ लानानै जाहाथे भबिष्यते आं फ्रिलि माने रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हायो बिनि थाखायनो आं पार्टि लेभेलनिफ्रायबो टिकेट नागिरनाय जादों आरो आं टिकेटखौ मोनखांनायनि उनावहा माबायदि माने इलेक्सन गेलेनानै देरहानांगौ बे गासैबो पलिसिखौबो जों खालामनानै लानाय जादों दा बिपिएफ गभर्नमेन्टनि समावहा बिसोरनि जितु दुर्निति भ्रष्टाचार बे दुर्निति भ्रष्टाचारखौ माने मुगिनानै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ रिजेक्ट खालामदों दिनै रायजो राजाया रायजो राजानिफ्राय रिजेक्ट खालामजानानै बिथांमोननि जिखिनि माने कर्मिफोर दङ बिथांमोननि जिखिनि माने मावथिफोर दङ बे मावथिफ्रा कर्मिफ्रा आंजों जगाजग खालामबाय थादों माने एक्स वेलफेयार बिएलटि ससाइटिनिफ्राय आरम्भ खालामनानै बिसोरनि गोबां माने दैदेनगिरिफ्रा आंजों जगाजग जाबाय थादों आरो बिथांमोना जोंजों ज'है समाज दैदेननायनि खामानियाव समाज फोथांना लाखिनायनि खामानियावहा आंजों हेफाजाब होगोन होननानै बिसोर बाथ्रा होदों आं 100% गेरान्टि होनो हायो जे पानारि समस्तियाव आंखौ जुदि बिजाथि महरै जुदि होयोबा आं देरहानाया रोखा